hello आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनान जगासिखौ बरायहरबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दिनैहाय जेबो कन्टेन्ट गैया बिदिहाय दिनैनि भिडिअआ बेटु स्पेसियेल जागोन स्पेसियेल बेटुनि थाखाय जागोन दिनैनि भिडिअआ बेटुआ आंनि लाइफआव फैजेननायनिफ्रायनो दिनैसिमनि जर्निखौ आं नोंसोरजों शेयार खालामगोन ओमफ्राय साननो नाङा दि आब'आ लानानै फैलायबाय गावनि लाइफनि स्ट'रि बरिं स्ट'रि इमसनेल फुल खालामनो बिदि होननानैथ' एकदम बिदि नङा माने बे भिडिअखौ आङो बानायदों खालि बेटुनि थाखाय माने बिना बार्थडे फैगासिनो 18 डिसेम्बराव माने गाबोनो थ' भिडिअखौ आं गाबोनो आपल'ड खालामगोन नालाय दिनैनो होनसिगोन आङो थ' दिनै बेटुनि बार्थडे बेनिखायनो आङो बे भिडिअखौहाय लाबोदों आरो लाबोनायनि खारन दङ खारन आङो बेटुनि सिगाङाव बेखौ मालाबाबो खिन्थाना लानाय नङा जे आं नोंनि थाखाय बिदि खालामदोंमोन बिदि खालामदों बिदि खालामदों ओमफ्राय बिनि बिफानि सोमोन्दै मालाबाबो खिन्थाना लानाय नङा आङो बेनिखायनो जुदि बेटुआ मालाबाफोर मिथिनो लुबैयोब्ला थ' बेखौ मोनसे मेमरि बायदि खालामनो नागिरदों आङो ओमफ्राय उनावहाय लास्टाव बेटुआ जि फान ममेन्ट जिखिनि बेना जायो ओरैनोथ' बिराद फानिखा बियो थ' बिदि जाबायानो थायो ओमफ्राय लानो हानायखिनिखौ लानानै दोनदोंमोन आङो थ' बेफोरखौ आङो जरा खालामजोबनानै होगोन लास्टावहाय माने बेनिल' भिडिअ जागोन आरो ओमफ्राय किसुमान आंजों टाच ममेन्ट जानाय बेफोरखौबो आङो भिडिअ खालामनानै दोनदोंमोन थ' बेफोरखौ आङो लास्टावहाय जरा खालामजोबनानै मोनसे कन्टेन्ट क्रिएट खालामगोन आरो थ' नायलांबाय थादो ओमफ्राय बिनि स्ट'रिखौबो गुलुजों लोगोसे नोंथांमोना खोनासंबानो जाबाय खिन्थानो ट्राइ खालामगोन हानायखिनिखौ एकदम सिजिलै आंना एकदम सिजिल जानो नागिरा मालाबा होजों लिन्थ्रा जानो हायो बिदिहाय बुंबाय थानायनि अयभास गैयाना भाषण होबाय थानाय लेक्चार होबाय थानाय थ' आंना बिदि जानो नागिरा आं बांद्राय स्ट'रि खोन्थानो रोङा एकदमबारे स्ट'रि टेलिंआव आं बिराद गाज्रिथार थ' हानायखिनिखौ खोन्थानोसै माबायदिहाय फेस खालामबोदोंमोन आङो बै दिनफोरखौ जेसेखिनि एसे सुंथाबै खिन्थागोन बारा गोलाव खालामा आङो थ' दा स्टार्ट खालामनोसै आंनि बैखिनि जार्नि खिन्थु किउएनए भिडिअनिफ्राय बुहुदानो मिथिखाबाय किसुमान खोथाफोरखौ आंनि लाइफनि थ' आंनि बैखिनि जार्निनि गेजेराव 20%आनो खुसिमोन ओमफ्राय बाखिथ' दुखुआनो दाबो जुजिगासिनो बै दुखुफोरखौ एसेहाय नाथ्रोदनो ओमफ्राय जुजिलांगोन बिदिनो दावगालांगोन गसाइया बाखि मा खालामसै माला जोबगोन दुखु दाहाया बे गसाइनि आखायावसै थ' जेथिया आं प्रेगनेन्टमोन बेटुनि होमब्लाना ओरैनो नर्मेल जेबो गैया गुबुन बिमाफोरा जेरैबायदि गावनि फार्स्ट प्रेगनेन्सिखौ लानानै बिराद हेपि जायो एक्साइटेड जायो आंबो बिब्दिनो बिराद हेपि एक्साइटेडमोन बेबो बिराद खुसिमोन खिन्थु आंनि सिगाङावथ' खुसि देखायोमोन खिन्थु गोसो सिङावहाय सोर मा साननानै दं बेखौलाय मा मिथिनो थ' बेखिनि ससेल' खुसि 4 मान्थ जानाय लोगो लोगोनो जायखौ आं किउएनए भिडिअआव खिन्थाखादोंमोन थ' बे जाथाया जाबाय बिराद दावराव दावसि बै दिननिफ्रायनो टटेलि आंनि लाइफआ चेन्ज जादोंमोन लाइफल' नङा आं गावनो चेन्ज जालांदोंमन माने साडेनलि जेथिया जिखौ नोङो एक्सपेक्ट खालामा बे जाथाया जानानै होयो स्पेसियेलि जेथिया जायखौ नोङो गावनिख्रुइबो बांसिन फोथायो बे मानसिया जेथिया ओरैबायदि थगायसुला ओरैबायदि फोथाय खेबस' ओंखारो होमब्लाना गोब्राब जादोंमोन आं फार्स्टआवनो जे बे मानसिया बिदि बाट सैथोआनो बेथ' जाबाय खिन्थु आरोबाव खायनैसो मानसि दंमोन जायनोखौ बेटुखौ दुनियायाव बे लाबोजानो बादोंमोन आरो बे टाइमावहाय बापरे ओरैबायदि बुजायहरोमोन आंखौ जे नोङो जाय लामाजों थांगासिनो दं बे लामाजों दा थां नोङो बे लामायाव बिराद खस्थ' मोनगोन नों मा दं बे लामायावहाय दानिया मेडिकेल फेसिलिटिया ओरैबायदि दावगाबाय नोङो जेबो खस्थ' मोननाय नङा खस्थ'खौ दसेल' मोनगोन बेनि उनाव नोङो बिराद खुसियाव थानो हागोन नोंहा बे गथ'जोंलाय मा दङ बे गथ'खौ नोङो गार आरि बिदिया जाखायो लाइफआवहाय उनावहाय नोङो बिराद मोजां लाइफ पार्टनार मोनगोन नोङो बे गथ'खौ दालाबो नोङो नोंनि लाइफखौल' नाय बा एक्सेट्रा खिन्थु आं बेखौल' बुंनो नागिरो जे जाय गथ'खौ नोङो केरि खालामबोगासिनो एसेबां खुसियै जाय गथ'खौ नोङो माब्ला फैगोन माब्ला बेनि मोखांखौ नुगोन माब्ला नोङो बेखौ बिखायाव बजबनो मोनगोन बेखौ सानबोगासिनो दङ ओमफ्राय बेखौ आङो आंनि लाइफआ बिदि जाबाय बिदि होननानै आङो बेनि गन्थं हाहरनांगौ खोमा हाहरनांगौ बिनि आथिं हाहरनांगौ बिनि आखाइ हाहरनांगौ बिनि मेगनखौ थुफ्ल' हरनांगौ जाबाय
बे माबायदि जाथाव बे आंल' नङा रावबो बिमायानो हानाय नङा बेखौ जुदि सोरबाफोर हायोबाबो बेखौ आं मिथिला खिन्थु आं हाया साफ्रोमबो नङामोन खिन्थु बिदि बुंग्राया बुहुदानो बिराद मोजां मोजां बुंदोंमोन जे सासे बिमा बायदि रावबो स्ट्रं जानो हाया बिदि होननानै नोङो बिमा जानानैनो स्ट्रंसिन जानो हागोन नोङो जुजिनो हागोन बिदि होननानै एक्चुअलि बे खोथाया नंगौबो सासे बिमा बायदि रावबोआनो स्ट्रं जानो हाया आङो जेनेबा बुहुत माबा माबि बिदि साननानै डाउन जायोबाबो माबा जायोबाबो थ' बेथुनि मोखांखौ नायबानो माबा मोनसे स्ट्रं जासिनथारो एकदमबारे नङा आङो मावनांगोन मावनो हाथारनांगोन मावखानांगोन मावथारगोन बेफोरबायदि बे टाइमावहाय न'नि सापर्ट नङामोनब्ला आंनि थाखाय इम्पसिबोलमोन न'निफ्राय फुल सापर्टमोन आइ बाबा फंबाय सानै ओमफ्राय स्पेसियल बिनानाव जायनिखि आंनि केमेरानि उनावहाय सानफ्रोमबो गसंनानै थायो थ' बे आंजों साया बायदिमोन बे टाइमावहाय आंखौ जोथोन लानाय बै टाइमावहाय आङो सप्तासे सप्तासे गाहाम खानाय हनो रोंलामोन रावजोंबो रायज्लायनो रोंलामोन स' आंखौ फोसाबनाया बेनोमोन आंनि खानाय हना होनाय माने आं जेखौ खालामनानै मोजां मोनो बेखौ आंनि थाखाय आंखौ देलायहोनानै दैमा एकदमबारे फोथार बिदियाव लांनानै लाइकि भिडिअ खालामनाय लुदु गेलेनाय मैगं खाहैनाय बिदियाव लिंलांनाय आरिनाय थ' बेमोन माने आंखौ माने एसे स्टेबोल खालामनो ट्राइ खालामोमोन आरो बेयो सानफ्रोमबो माने फट' लानानै फेसबुकआवहाय आपल'ड खालामनाय स' बेनो गोजामोन खालामदों बे सिटुवेसनखौ बे समानै फेस खालामफादों समानै रुजुनफादों आंजों सानफ्रोमबो बेफोरबायदि सिटुवेसनाव बे आंजों समानै फेस खालामबोदों बेफोरबायदि सिटुवेसनखौ आंजों थाफानानै आंखौ साहस बारायहोदोंमोन जे जेबो नङा गासैबो सानसे थिग जाजोबगोन बिदि होननानै थ' बेटु सना आंनि आबा सना नोङो जेसेबांनो जिउआव साक्सेस जायाथों मानो जेसेबांनि गिदिर मानसि जायाथों मानो नोङो नोंनि नोमादैखौ मालाबाबो बावनानै दाथां आरो जिउआव आं माब्लाबाफोर माबा मोनसे जानानै गोमोरलाङोब्लाबो नों मालाबाबो गिनो नाङा खारन नोंखौ अनग्रा नोमादै दङ नोंसा बिबै दङ बिबौ दङ आरो नोंनि बिमाय सानै दङ नोङो जेबो सानालासे नोंनि थांखि फारसे दावगालां थ' बेबायदिनो खायसे फान ममेन्ट किउट ममेन्ट बेनिफ्राय बेनि गाबनायाव जोंबो दुखु जाफानानै बेनि रंजानायाव बेनि खुसियाव जोंबो बेबायदिनो किसुमान बेबायदिनो खायसे किउट ममेन्ट खायसे फान ममेन्ट आरो बिनि गाबनायजों लोगोसे गाबफानानै बिनि रंजानायजों लोगोसे जों न'खरसेयैनो रंजाफानानै फैनानै दिनै बेथ'आ 3 years कमप्लिट जाबाय 18 डिसेम्बराव बिनि जोनोम सान थ' आङो ब्लेस फिल खालामो जे बेथुखौ आंनि लाइफआव गसाया हरनायनि थाखाय बेयो ओरैबायदि किउट ओरैबायदि अनथावथाव थ' आङो बेखौनो नाजागोन जिउ थासान्दियाव जाहाथे बेनि नांनायखिनिखौ आङो सुफुंनो हायो जाहाथे बिनि साबसिन बिमा आङो जानो हायो बिनि गासैबो खुसिखौ बेनो होजोबनो हायो बिनि गासैबो सिमांखौ जाहाथे आङो जाफुंहोनो हायो बेखौ जाहाथे आङो संसाराव थरसे अलंबार जाहोनो हायो बेखौ आङो जुजिगोन बेखौ आङो ट्राइ खालामगोन आंनि जिउ थासान्दियाव सानफ्रोमबो आंनि मोनफ्रोमबो हांआ बेजों सरजाबफानाय बे आंनि थाखाय ओरैबायदि इम्परटेन्स बे आंनि सबसे लाइफनि सबसे स्ट्रं पार्सन बे आंनि लाइफनि सबसे इम्परटेन्ट बाहागो थ' आङो हाजासेखिनिखौ ट्राइ खालामगोन बिनि बेस्ट बिमा जानो जाहाथे बि इयुनावबो आंखौ बुंनो हायो जाहाथे बियो इयुनाव आंखौ बुङो जे आंनि बिमायानो सबसे बेस्ट बिमा दुनियानि भितोराव ओमफ्राय नोंसोरबो उइस खालाम बेथुखौ जाहाथे बिनि सिमाङा सानफ्रोमबो जाफुङो बियो जाहाथे बिदिनो खुसियै थानो हायो आरो बयखौबो खुसियाव लाखिनो हायो ओमफ्राय आंखौबो उइस खालामहरब्लानो जाबाय जाहाथे आं बिनि बेस्ट बिमा जानो हायो बिदिब्ला आंनि सना आंनि बेटु राजा उइस इउ आ भेरि भेरि हेपि बार्थडे संसाराव आङो दंनाय मानि खुसिखौ नोंनो होनो नाजागोन जिउ थासान्दियाव नोंनि साननाया सानफ्रोमबो जाफुंथों नोंनि गासैबो सिमाङा जाफुंथों नों सानफ्रोमबो बिदिनो मिनि खुसि थानो हाथों बेखौ आं गसाइनाव आर'ज गाबहरगोन बिदिब्ला बेखिनियावनो आंनि स्ट'रिखौ दोनथ'नोसै बेखिनियानोसै आंनि बैखिनि बेखिनियानोसै आंनि बेटुजों रिलेटेड बै जार्निया आसा खालामो नोंसोरो मोजां मोनदों होननानै ओमफ्राय दा नायलांदो बेटुनि बैफोर क्लिप्सफोरखौ जायखौ आङो सिगांनिफ्रायनो भिडिअ खालामनानै दोनबोबाय थादोंमोन बुथुमनानै दोनबोबाय थादोंमोन थ' गासैबो बेटुखौ उइस खालामहरब्लानो जाबाय
อันไหน นั่นอิมบูMana mana dulu. Hah? Oh, mami ke polis salang na fit naik di mana? Mami ke polis ah. Man oi thai he mami ke ma polis kari dong mami ai din na ne mami mami ne polis kari ya. Polis kari yang thade mami ya. Mami ke polis kari polis salang phin nai de. Lang phin nai de he dong na. Mayo. Ei hai. Mayo. Ei lam yo. Uncle ling por bayang thang si de. Polis kari yo. Bisa makaya biji kaya. Nei dong mo lam yo. Di polis kari dong. Ang thang si de uncle ling por bay. Yang udah, tangsi polis langsing nang ke polis ah. Kudu. Nei be foto ko nai na nei. Ma polis kari ya dakli sane si din be thar mana re. Adi. Ang kelang. Mayan dia. Di bubang tangsi ne ang tangsi. Ang polis kari ya lengor ba tangsi ang tadu nang mari se. Ne? Mari tadu nang. Mami kemusaya ke. Hah? Mami mesaya ke. Musane ka na ini. Mami masana ka na ino. Nei endo ar mami masana. Mas. Bola pula. San senai de video ko dakle ye. Ang khnai lai video khnai lai. Ila. Ma. Mami aku dia. Ha? Mami aku. Maya. Iya. Mai si pia ke. Dua meter ya dua. Dua video ni meter lainnya ya. Urile. Mbah. Sini kuri. Bang ni saro. Lajian ngi nung ni na basic tra. Oh. Jadi. Bibi ba? Sini le. Dia bang ni. Sa bang ni so. Hai. Tarale be. Hai dia. Dia boleh jangan saya. Ma, na sana. Kana. Boleh supaya mak tulis. Ya, mak. Buku yang tidak dulu. Ya kini ni. Ye bi polis ni ke? Obe polis ha. Oi kini orang. Dah sini. Kini obe kini nang yang be. Ni. Okey. Lama. Oi. Okey. Bibi tu pasal mana? Itu bas nu yo. Ani check-in. Man pili polis aye. Mai pilih ba? Ang keslang pili be ke ma? Langsung pilih semua. Oh. Langsung pilih. Sebut lang pili na. Mari mama keselang pilih. Mano? Iya bisa orang aku buat Madiri me anu ko be kayo. Pokoknya mayo bi. Aceh akak sudah gede. Idi sama madiri me. Gesang dena gesang ko thwa ye Twitter kan ne ba kana. Ơi. Mu bên kia làm hay đi. Don't use your finger. Use this. Oh, I think you are. Gesang ka na gesang pinang apa? Hah? Gesang ko. Use this. Oh, I think you are. Okay. Oh,
And another one. Oh, wow. Take this. Oh, how long have you not cleaned your ears? Oh, this is the last one. Snot, don't use your finger. Use this. Oh, each one. 이 온통 하고 가요. 이거도 한번 보자. 가만히 마우스도 능을 안 구기면 나가. 나 사이यावनो फैगोन नोंनिया 나나는 गाना मा मावदो नोङो मा खामदो दंफां हानायाव दंफां हानाया नोंसो थैगोनलैसो नोंनि साइयो लाजि गैयि आंनिसो इयो दा गार'दा नों लों ओमफ्राय गार'नाङा इखो मानो गार'नांगौ जाखोन्दाखो बियो माखौबा जाखोन्दाखो जालाया बिमानिखौनो जाया जाखोन्दाखो गुलु खालामनायदो नोङो जेनेबा हो आथिं सुहै होनदो मादैजो थाङा इयो दे मामबा थां इस माय लेथ्रा सोर खालामनाय लेथ्राखो ओमफ्राय मानो खालामनाय हो मानो खालामनाय नोङो लेथ्रा इखो आरो अबखि थांबावदो इयो आंखोसो गावनिसो खामानिनो मा मोनदोलै इयो आंजो मा जाखो नोंसो मा खामखो दा इखो जावनि हाला दे आङो मानसिखौ सैथारा आंखो खामानि मावनायाव मानि डिस्टार्ब होयो ओइनो जावनो नागिरदों आङो जावनो जावग्रोनि आङो जावना नों दांबाय थाना